जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों सिगांनिफ्रायनो लामाफ्रा जोबोद गाज्रि नालाय लामाफ्रा मोजां जाबाय मोजाङानो मोनदों दायो बहुत मोजां मोनदों माने मोननायालाय लामाया सिगांनि बायदियाव माने दैजों बहुत खुरखानायमोन नालाय आरो थांलाय फैलाय हाब्रु दैबो बिदि बहुत गाज्रि जायोमोन आरो ओमफ्राय थांलाय फैलायबो बहुत खस्थ' जासिगोन दायो बेबायदि लामा होनायखौ बहुत मोजां मोनदों अस'सियेल जिन्दाबाद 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 अस'सियेल वेलकाम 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 खुलुमबाय रायजोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आङो दायो दङ बेलस्रि एरियानि सिङाव थानाय रोमै रोमै जौगाफुर गामियावहाय बे गामिनि लामाफ्रा बिराद गाज्रि जाजोबना दंमोन दा बै लामाखौनो माने खोगासिनो दङ बे लामाखौ खोनो थाखाय आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघाल सार लोगोसे दिकियाजुलि समस्तिनि एमएलए मानगोनां अशोक सिंघाल सारा गावनो ट्रेक्टर जेसिबि हरनानै जोंनि बर' गामि गामि लामा गाज्रिफोरखौहाय खोहोगासिनो दं आरोना दायो दा देखायलांबाय थानि लामाखौ माबायदि खोदों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थाब्लानो जाबाय बिसोरो रायजोफ्रा जाहैबाय रोमै रोमै गामिनि ओमफ्राय आरो ओरै हास्राफारानिबो थाबाय ओमफ्राय ओरै मा मा गामिनि मावगोन दिनै एसे बुंनानै होलाय आदै हा हास्राफारा रोमैजुलि रोमै रोमै रोमैजुलि नङा दे रोमै रोमै लामायाथ' एबार मोजां जाबायना औ सरकार हरनायाथ' मोजाङानो जाबाय The next day. रायजोफोर नैबे दा खोबाय थानाय साइडआ बेलेग जालायबाय आरोना मैया खोबाय थानाय साइडआ बेलेगमोन दिनै दा नैबे खोबाय थानाय साइडआ बियो बेलेग जालायबाय आरो नैबेखौ मा गामि होनो हास्तायफारा खोला हास्तायफारा ना खोला हास्तायफारा 1 नम्बर खोला हास्तायफारा 1 नम्बर हास्तायफारा बेलस्रि जोङो दा नैबे हा खोबाय थानाया बियो जाहैबाय 1 नम्बर हास्तायफारा आरो बेलस्रि एरिया महरी मोनदों आं केमेरा खेबनायनि नङा आंबो महरियाव जाफाबाय नामा नायग्रा আমার 65 নং ঢেকিয়াজুলি সমষ্টিত আজিলৈকে আমি বসবাস কৰাটো 26 বছৰ হ'ল বা 27-28 বছৰমান হ'ল এই 27-28 বছৰ আমি বসবাস কৰি সংসাৰ খোৱা সময়ত আমাৰ ইটো বেলশ্ৰী অঞ্চলত কোনো এটা মন্ত্ৰী বিধায়কে আমাক এনেকা ৰাস্তা পদূলি দিয়া নাই আমাক দলং দিয়া নাই আমাক ধন্যবাদ দিব লাগিব আমাৰ 25 নং ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ এমএলএ তথা আসাম কেবিনেট মন্ত্ৰী সন্মানীয় অশোক সিংহাল দেৱে যেনেকা আমাক নিজৰ পকেটৰ পৰা নিজৰ ধনৰ পৰা আমাক এই ৰাস্তাখন চেন গ্ৰেভেল পেলাই দিলে তেখেতৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ ক'ব লাগিব তেখেতে আমাৰ এফআৰচি এৰিয়াত তেখেতে সোমাই কিনে আমাৰ গাঁৱে গাঁৱে এতিয়া চেন গ্ৰেভেল দিয়াৰ আৰু আশে পাশে নদীবোৰত আমাৰ কাঠৰ দলং হ'লেও বনাই দিয়াৰ পদক্ষেপ লৈছে তেখেতৰ কাৰণে আমি বেলশ্ৰী এৰিয়াত বসবাস কৰা এই এফআৰচি এৰিয়াৰ মানুহ বুলি আমি তেখেতক মানে বহু ধন্যবাদ দিব লাগিব তেখেতে নিজৰ বহুমূলীয়া ধনৰ পৰা আমাক মানে যে আমাৰ বড়ো মানুহ গাঁৱে গাঁৱে এনেকা মানে ৰাস্তা দিছে পদূলি দিছে আৰু আমাক এই এফআৰচি এৰিয়াত বসবাস কৰা ৰাইজক বাথৌ আৰু ব্ৰহ্মক যোৱা কেইদিনমানৰ ভিতৰত আগত আমাক বাথৌ আৰু ব্ৰহ্মৰ মানে মন্দিৰৰ কাৰণে চেক বিতৰণ কৰিছে তেখেতৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ থাকিব আৰু আমি তেখেতক আকৌ এবাৰ মানে মন্ত্ৰী আৰু মিনিষ্টাৰ হোৱাটো আমি বিচাৰোঁ তেখেতে যদি আমাৰ মাজত যদি সেই মিনিষ্টাৰ আৰু এমএলএ হ'ব পাৰে তেখেতে আকৌ আমাৰ এই এফআৰচি এৰিয়াত ডেভেলপ কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰিব আৰু আমাৰ এই অলপ আগত এখন চেঁচা দলং আছে বাঁহৰ দলং তেখেতে এই বাঁহৰ দলংখন আমাৰ কাঠৰ দলং নিৰ্মাণ কৰি দিলে আমাৰ এই অঞ্চলত 17টা গাঁও আছে 17টা গাঁৱৰ ৰাইজে বহুত
ভাল পাব অন্তৰত ভাল পাব যদিহে এই আমাৰ চেঁচা দলংখন আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী যোৱাত মানে বহুত দিগদাৰ হয় এই দলংখন যদি বাৰিষাত আগতে যদি নিৰ্মাণ কৰি দিয়ে তেতিয়া আমাৰ এই 17টা গাঁও বা 3টা কেন্দ্ৰ যেনিবা আমাৰ হাস্তাইপাৰা ৰমৈ জালালবাৰী ডমৈলু কেন্দ্ৰ 4টা কেন্দ্ৰ 4টা কেন্দ্ৰত থকা বসবাস কৰা ৰাইজে বহুত ভাল পাব আমাৰ মিনিষ্টাৰ ছাৰক এইটোকে মই বহু মূল্য ভাষণ নিদিয়াকৈ মোৰ মুখে যি ক'ব লাগে এইটোকে কৈ কিনে মোৰ মন্তব্য মই সামৰণি মাৰিলোঁ जोबोद गोजोननाय मोन्दों मोजां मोन्दों सिगांनिफ्रायनो लामाफ्रा जोबोद गाज्रिमोन नालाय ओमफ्राय सेनकेबल बिदिनो लामाफ्रा मोजां जाबाय मोजाङानो मोन्दों जोबोद गोजोननाय साबायखर थाबाय सारनिसिम दायो बहुत मोजां मोन्दों माने मोननायालाय लामाया सिगांनि बायदियाव माने दैजों बहुत खुरखानायमोन नालाय आरो थांलाय फैलाय हाब्रु दैबो बिदि बहुत गाज्रि जायोमोन आरो ओमफ्राय थांलाय फैलायबो बहुत खस्थ' जासिगोन दायो बेबायदि लामा होनायखौ बहुत मोजां मोनदों ओमफ्राय आरो थांलाय फैलायनि जोंथि माने मोजां खालामना होबावो आरोबाव बेनि सायाव एसे आसा थायो आरो दालांखौ माने बेबो बहुत असुबिदा गोलैयो आरो माने दालां बे औवानि दालाङाथ' बायबाय थाखायो नालाय ओंखायनो माने दालांखौ एसे मोजां खालामना होबा मोजां मोनगौमोन आरो বিজেপি সরকার এসে মোজাं খামনা হবা মোজাं जागोन आरो माने होनबा थांलाय फैलाय बहुत खस्थ' जायो তে এই বছর আপোনালোকে আহি থাকা আজি ইলেকশ্যনত কাক ভোট দি জয়যুক্ত কৰিব বিচাৰে কাক সাপোর্ট কৰিব বিচাৰে বিজেপি সরকারজोंनो जों होनो सानदों थैंक यू दिनै जेरैबायदि दिगाजुलि समस्थिनि जोंहा ससिङाल सारा जोंनि ओनसोलाव फैनानै माखासे सेंग्रेबेल लामा बानायनानै होदों बेनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि जोंखौ सिगाङाव बेसेबां कंग्रेसनि समाव बेबायदि जोंनो होआखैमोन आरो लोगोसे जोंहा दा नैबे बिजेपि सरकारा जोंनो हाखौबो बानायनानै होबाय हानि सार्टिफिकेटबो आरो लोगोसे लामाखौबो बानायदों आरो थिग बेबायदिनो जोंनाव मोनसे उसुबिदा दंबावो जोंहा बै सेसा दलं बेखौबो जाहाथे सारा बानायनानै होयोबा जों आरो बांसिन गोजोननाय मोनगोन जिहेथु जोंनि बे ओनसोला जोबोद गोदोसोनाय आरो दैनि गेजेराव थानाय थांलाय फैलायनि थाखाय जोबोद उसुबिदा बेखौ बानायनानै होयोबा आरो जों बांसिन सारनिसिम गोजोननाय थाबावगोन आरो जितु फैनाय इलेक्सनावबो जों सारखौनो देरहाहोनो थाखाय जोङो साखाफारा जादों आरो भटखौ जोङो रायजो राजाया बयबो सापर्ट दं आरो दा बिथांनोनो जों भट होनानै नैबे फैगोन 2026नि इलेक्सनाव जों बिथांखौनो माने भट होनानै आरो देरहाबावनो सानदों जिहेतु जोंहा सारा गोबां हेफाजाब होबाय दा लामा सामा बानायनानै होबाय आरो जों आसा खालामदों दलंखौबो इलेक्सननि सिगाङावनो बानायनानै होगोन जों बेखौ साननैसो आरो आसा दंबावो आरो बेखौ बानायना होयोबाथ' आरो साबसिन मोनबावगोन अससिङाल जिन्दाबाद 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 अससिङाल जिन्दाबाद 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 अससिङाल वेलकाम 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 अससिङाल वेलकाम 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 अससिङाल जिन्दाबाद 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 अससिङाल जिउलथां जिउलथां जय बिजेपिनि जय बिजेपिनि रायजोफोर नैबे खोला हास्ताइपारानि लामाखौहाय खोनाया कमप्लिट जाबायानो जोब्बाय दायो जेसिबिजों प्लेन खालामबाय सेंग्रेबेलखौ बालाखौ गारबाय बेनिफ्राय दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो थाबैनो लोगो मोनफिनलायगोन गोदान ब्लगजों होमबा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि